साला हारामजादिया अबावलै दब्लायसेयानो जावखाङाखै दाबो हाखौ। दिनै 7 दिनसो जाबाय खोमा हा जावफ्लेनाया। दिनैसिमहालागै दब्लायसेयानो जायाखै। माबायदि मानसिनि बियो। मैनास्रि मैनास्रि माइमोन आयै? मा माइमोनहाय? नोंखौ हा जावफ्लेनो होनाया दासिमबो दब्लायसेखौनो नों जावफ्लेनो हायाखैहाय। दिनै सप्तासेयानो जाबाय। सप्तासेयाव मा दब्लायसेबो हाया नोंलाय हा? नोङो थारमाने ओरैनो गेलेहैबायसो दङ आरोना ओजों टाइम पास खालामहैबाय दङ। न'नि खामानिफोरखौबोथ' मोजाङैनो मावा। ओजोंबो नोङो मोजाङै खामानि मावाखैना? माबार आलु गायनांगौ, लाइ लाफा गायनांगौ। नों दासिमहालागै मानो दब्लायसेखौनो जावफ्लेनो हायाखै? हायालै हायाबो गोराथारना। आं सानो बुरजा जावफ्लेनो होननानै, नाथाय हानायानो थाङा माथो, मेंग्लिजोबो। हायाबो गोराथारना। दे दाबो जागोन दे। दाथ' गायनोबो बारा टाइम जाथ'वाखैना, टाइम दंबावो। नों बेफोरबायदिसो बुंबाय थादोंना? ओरैनोसो जागारबाय दङ नोङो जोंहानि न'आव। खामानि दामानि मोजाङै मावनो रोङा। हाया मोजाङै जावनोबा जाव दे हा। मा बिलाय फाल्थुलै, सप्तासे जालायलांबाय दब्लायसेखौनो जावफ्लेनो हायाखै। नों मा आंखौ सल' खननायबायदिसो मोनबाय दङ नामा? खामानिफोरखौ मोजाङै मावनो हायाबा नों थांदो न'आव। आरो न'आवबो मानो थांनो रोङा नोङो? मानो थाबाय थायो जोंनि न'आव? मानो थाङा नोङो? माला थांगोन? आयै, आङो बे न'खरनि बिहामजो। आं गब्दाजों हाबायानो जाबाय। आंलाय आरो मानोथो थांबावनो न'आव? आंनि न'आ बेयावनो आयै। नोंनि न' नङा बियो। न' होनना बुंना लानाङा। आंनिसो न' बियो। आयै, आं गब्दाजों हाबा जादों। गब्दानि न' माने आंनिबो न'। बोरै आंनि न' जाया जानो बियो आयै? नोंनिबो न', आंनिबो न', गासिनिबो न'। नोंनि न' नङा बियो, भिखारिनि फिसा। आरो बांद्राय लेक्सार मारिबाय थानाङा। आरो खबरदार, बे न'खौ नोङो गावनि न' सानना लानाङा। गावनि न' होनना बुंना लानाङा। गोख्रैनो ओंखाम ओंख्रिया सं, थोरसि लथाया सु, ओमफ्राय हाया जावफ्लेनो थांदो। 2 सानथामनि उनावनो आलु गायनांगौ। फाल्थु नङा बेयाव। नों मा जोंनि न' जानोल' हाबा जादों नामा? खामानि मावनो दांनो रोङा? आयै, आंलाय माथो खामानि मावोआनो। आं जानोल' हाबा जायाखैलै आयै। नुदों। बा समान समान नांज्लायफानो हागौलै बेथो, नुदोंना? ओंखामफोरा सङै थां। बापरे बाप, मा बायसि हिनजावलै बेलाय? एसेबां खास्ति होबाबो मानो दाबो थांनो रोंला आंनि न'निफ्राय? हाजारबाबो रायजोनि गेजेरावनो हाबा जादों। होखानो होनबाबो होखानो हाया। बुथारनो होनबाबो बुथारनो हाया। होखारदोंआनो, होखारबाबो थांनो रोङा। बाराबा दानो बुसिन बुनानै होखारहरगोनलै रखर। माथ' मा मानसिखौनो सहायनो हाथारला आङो। मावनाय दांनायफोरावबो एकदम बोरैबा जाबाय। आरो आजिखालि उल्था बुंफाग्रा जादों र' बियो। खुगाया बांद्राय सोलिग्रा जादों। बिनि खुगाखौनो अरखिजों सुथेनांगोन। दिनै माबा फोजोंसारा दा लैथोस्रि आब' गादावरि आयंमोनखौसो बेसेबा गोसोखांदों आङो। औ बाल, आंखौ गोसोखाङोना खाङा बिसोरो? आंसो मानोबा गोसोखांबाय थायो बिसोरखौ। बै फोजोंसार आदानि थाखायनो आं बिसोरनियाव रुवाथि थानो मोनासै। जाला जुवादारि जानानै फाग्ला जानानै सानैसो बेसेदि एकदम खस्थ' जादोंमोन। आफायाबो थैबाय। दा आइया जुमाय सावनायखायसो एसे जानो थोग्रा जाबाय। आरो कन्ट्रलनि माइरंबो मोनोना, बिनि थाखायसो। आंबो आरो सम सम हाजिरा मावनो थाङो। माबा खबर बिसोरनिया? नाम्बारबो गैला, मबाइलाबो आंना गाज्रि जाबाय। बेसेबा नायनो लुबैयो बिसोरखौ, खबर लानो लुबैयो आङो। रुवाथिबाबोथ' फिसा मानसिबाबो आंहाबो गोसो दङना। नानि? बेला बे बोराया फैलायबाय। सैथारो आङो बे बोरायखौ फैबाथाय माबा एकदम बोरैबा नायथारो देरे, नोजोरानो बेलेग। मा खौरां नानि? माथो जिरायनोबो सियार होआब्रा? लाबो सियार गंसे। माबा आइ गैया, दिनै जुमाय सङाखै जोंहा। अबाव थांदों जारौ नोंसाया दिनै? आइया मामा लाहानाव थांदों, आमाइलानियाव। नोंसा आमाइलानि न'आव अबावमोन लायो? आं सोंनोनो बावदों। बादालि फारानि। फुस्लाय बे सिख्लाखौनो हाबा खालामना लांनांगोन आङो। आंनाथ' हिनजावबो गैया। फसायसोयो आंहा गोसोमबाबो सिख्लाखौ।
आंनो गोरलै सिख्लासो नांगौलै हिनजाव नायगासिनो नाथाय आं बैसो जानायफोरखौ फसायथारालै बेफोरबायदि गोरलै जानांगौ होमबासो फसायो आंहा र' बिमानाव मालाबा सोंनांगोन र' ओमफ्राय नोंहालाय माथो खौरां नानि नोंनालाय मोजां मोननायफोर दंना गैया आराम मोननायफोर मानो नांगौ नोंनोलाय ओरैनो सोंबाय आरो आंबो नोंनि बिदा बायसिसोना बिदा नों आंनि बिदानि बैसो जायाथ' नोंलाय माथो जोंहा आफाजोंनो समान जागोन गिदिरसो जागोन खोमा आं नोंखौ आयंसो बुंजायो नाथाय थेवब्लाबो आयं बुङा दे आदै आदै बुंगोन आं है नानि नोंसा आफानिसेबां नङा आङो आंना ओरैनो खानाया मोननायखायसो बैसो जायाखैथ' आङो दासो 28 29लै नोंनिख्रुइलाय बेसे गिदिर जागोन दे आङो नोंथ' 23 24 जाबायलै होमबा आङो नोंनिख्रुइ 10 बोसोरबो गिदिर नङा 8 बोसोरबोसो गिदिर नंबावा होमबा बोरै आदै जानो दे नों आंखौ आदासो जागोन आदा बोसोरबा 6 बोसोरफोरल'सो गिदिर आदै नोंखौ 60 बोसोरफोर रोखोमसो नुयो आङो थै बेफोरबायदि बुंनाङा र' नानि 60 बोसोर मानि जाद्रायाखै आं दासो 28 29 जिखिजाया बिनि मोननैनि गेजेराव आं जाबाय आदा आदा होननानै गाबज्रिदो जियानो जाया मानो दिनै जोंहा जुमाय सङाखै आरो आइबो गैया आंबो गामियाव थांनो नागिरदों दे होमबा दिनै जिरायथ'नांला दे गाज्रि मोननाङा आंबो गामियावसो थांनो नागिरदों आइया थांबायसो माथो बे सासे मानसिखौ फैबाथाय सैथारा आङो माबा नायबाय थायो बोराय मांग्रांग्रांनो सुखुथारा आं थै आं न'आव थानानै गामियाव थांसै आं हामानोथ' आंखौ सैया सैया खालामोब्रा जारौ आङो गुबुनफोरनि बायदि नङालै आंनिया आखल आखुफ्रा मोजां आंखौलाय मानोथ' गिखोब्रा आंलाय मा खालामगोन दे नोंखौ आं नोंखौ हाबासो खालामगोन मोनबा थांलायदो दिनैबो खैदिन थांनांगौहाय बाल लोमजानायफोराबो दाबो हामनो रोंला बैलाय माथो आइसो खोमा आइयाथ' फिसौजोफोरखौ नुवाखैलै हामबायदि सारा नुसिगोन आरो फैसाबो बिगोन र' आङो माथो सासेल' गथ'आलाय माथो सानै जादोंमोननो एसे देलायलांबाय माथो मायो मा जाखो आयै नै नोंथ' नोंनि फिसौजो आरो फिसौलाखौ नुवाखै फिसौलाया न'आवनो दङ ओमफ्राय नै फिसौजोआ नोंनिया माबायसि साफाना साइसना नायबायल' थाखो आयै बुं गोसोम बिफानि मोखां लादों औलै आयै गोसोमथार न' मान सनमान थांहोजोब्बाय बियो आंनि साला बिफानि मोखां लानानै सिखाव बिफानिसो मोखां लादों बियो एकदमबारे रागा जोंसै आङो बे सासेखौ मिथिगौना बिबो हिनजावसा बावसो आंना हौवासा साइस दङ आयै नुदों नाय माबायदि साइसआनो गैया न' बिफा मोखांथार ओमफ्राय नै लोमजाबाय थादों साला नि थाखाय बेसेदि फैसा गारनांगौ जाबाय आंसो मिथिगौ ओरैनो फैसा गैखाया जादों जोनोमखौनो जानाङामोन बे साला साइस गैया भाइस गैया साला महरावबो गैया मायावबो गैया लाफाथै मा होननाय जादों बेलाय गोसोमा मा गथ' नङा नामा गोसोमा मा मानसि नङा नामा लाजिया गावगायनि गथ'खौनो बेफोरबायदि बुंनो हा ओरैनो बिमा जागादों नोङो मामाहाय आयै आं बिफाखौ इसेबो सैयाना मानो बिफानि मोखां लानांगौ देनाय बेनिखायनो आं गथ'नि मोखांखौ नुबानो एसे रागा जोङो आरो खर' होनना बुं नोङो बिफाखौ जुदि एसेबां गाज्रि मोनोमोनबा बिफाजों नोङो मानो खारसनहैनायमोन आयै फैसा हरनाय माबा फैसा गैथारा जादोंलै बेमार जाबाय थादों नोंनि फिसौजोआ मिथिगौना मा फैसा नांगौ हा नोंना हौवाया खामायनो थायाखै नामा आंनिफ्रायसो फैसा नांगौ नामा नोंसोरनो आयै प्लिज ना अननानै आंनो 500 हरनाय नै गथ'आ लोमजादों फैसायानो गैला आंनि आखायाव 100ल'सै गैया खाम गैयि बिफायाबो दरमाहाखौनो मोनाखैनो माबा सानबासोनि उनावसो हरगोननो प्लिज ना आयै प्लिज 500 बिलाइ गांसे हरना अननानै मा जाबावनो बेथो गथ'खौ नुनानै अनखांखांसो मोनबाय आङो नायनि र' बेसे दङ मानसिफोरखौनो रागाबो जोङो नुबाथाय अनखांखांबो मोनोहाय मा सानबाय थाखो आयै प्लिज ना प्लिज हरदो अननानै 500 बिलाइआ जाला 500 बिलाइखौबो दिहुननो हादों र' आइया नै नाथाय दिननिफ्राय बिनांला दै बिलालै आयै बिला नोङो सानसेबो फैसा बिला आङो दिनैनो लास्ट दिनैनो फार्स्ट
बिबा हनै साबै